जतननो खाकाहाम याफारि जों दिनै TYPC नि कायसा मिटिं एजुकेटिव मिटिं उंखा अ मिटिं नि कगबुमा उंखा साल कलकमा जारा जों सिलायबि सभा खालायफायनाय एवं डेमोक्रेटिक लामाव फिरगै फायनाय बरंनि मानथाय बरंनि सुख दुख नतै जों सभा खालाय दङ हेकाय जों चिनि बुबा ग्राबाय कगलाम सालायजा जे चिनि जारा TYPC आगिनि जारा मेम्बार तंनाय बरक बिलाय बेयाल दङ का जेहेतु एदिसि हापांग क्षमताना तुथिनिबो TYPC नि कायसा कटरमा फान थेफा जाखा फाननि जाखा हेकाय ताय ओ जे सभाव दफानि सभाव बरंनि गोबां मा सेक्रिफाइस खायमानि मांगलि दङ अबनि इंक दङ इतिहास दङ आबनि बागैनो जों दिनै मिया बुबा ग्राबाय कक साका आं कक सालायबनो जों जेटा चिनि TYPC नि चिनो अजामारनि ककना आं बनो सायखनारिका काय जों दिनै मिटिं आसुमानि कक बुमांखा बुसकांग जेहेतु एदिसि हापां लुन निनानि बागै चाइतगै दङ जे चिनि तिब्रा सारंनो बेकारंनो का आबनि बिसिंग चिनि तिब्रा मथाव दंनाय चिन TYPC नि गोबां मा जत मेम्बार जारा दंनाय बरंनो ब जाहाते किसा बंनि प्रतिबो किसा खायरकपुन आबनि बागै जों बुबागारनो साका बुबागारा बसिका आबनो तैनो जों दिनै कगलाम सालायका जे सालायमानि बिसिंग खामो जे डिस्ट्रिक्ट वाइसआव जों ताबो चिनि मिटिं नाय इनका डिस्ट्रिक्ट वाइसआव जों लिस्ट थिखायनाय इनका आबो लिस्ट थिखा खायबे का बाय खायका जाहाते ओ चिनि जारा चिनि सिलायबे सभा खालायनाय जों सुबानाय बेबाक न जाहाते जों किसिसा बयबे बाक्सा चिनि दफानि लुकुबाय बाक्सा बरंनो किसासे जों लुनिनानि बागै जों यापिरि रमनानि ने मानसुबलायका हेका आबनि बागैनो जों दिनर मिटिं आसुबलायका खूब काहामका बुसकांगो जों कायसा सेमिनार खायनानि थां दङ किसुदिन गां गुवाहाटी थांपुरो NDF बिनि इनको आगिनि सेक्रेटारि समखेर बसुमतारी मुं सयके बिनि गोविंद बसुमतारी बां कक सालायका नरब नुखाना जे ओ सेमिनार काय जों बनो बतुमनानि साइतगै दङ हेका चिनि सेमिनार कायसा कटरमा जों खुमुलंगो खायनाय हेका ओ सेमिनार जाहाते चिनि बुबा गारानो बसं टंनान बागै जों साइतंनाय चिनि एडिसिनि CM डेपुटी CM न खबो EM रंनो बतनान बागै साइतंनाय जाहाते जत्तनि सुबा सुबाय जाहाते चिनि सोसाइटी वो जारा जों सिलायबे सभा खाय डेमोक्रेटिक लामा फायनाय बरबो मुसांगै तंथुन अमनो जों नायो गांखा खालायो चिनि TYPC नि कटाल जों तो संगै पाइखा चिनि प्रेसिडेंट चिनि मतिलाल बर्मा बताबो नंनि बुसकांगो किसा सायखनारि नायता पुलानो हामबाय जत मीडिया रंनो कखे तो अबहायसे जों गोबां मा साल दगमानि परे तिनि जों अर सेंट्रल कमिटि सिमिनंनाय आसुबलायखा बुसकांगो जों ताम सामुं तांनाय बुसकांनि सिनि यापिरि तामुंनाय आबनो तैनाय जों तिनि आसुबलायखा ओंकै जों साइमानखा बुसकांनि सालो जों तामो नतै सामुं खायनाय नि वान सुबलायखे मिया जों उसकांनि सिमि हठातके जों जाबलाय सालायका ओंकै बुबा ग्राबाय सिनि सार कक सालायमानि बिसिंगो जों कायसा आसामुं रोजाखा आबंखा ताबो एडिसि हापां लुन रै दं माने रोनाय ओंखाय आ जागा जों साका सोंनोबो रदि जेहेतु आयां एक राज्य सरकारोबो ओ एबाबैनो रोना हनाय आरबो दलसा दं बरंनो रोना हनाय एटा दं ओंखाय जों सालायका सारके सोंनोबो महरा सोंनोबो खायदि ओंखा आमफ्रु ओंखा ठीक आसे नरंनोबो रिनाय नरक सालायदि गाहामके साबलायदि साबखांखे नरंनोबो सों रोनाय नि साजाकता गाहाम बागै जों तिनि कर्मसुचि नाखा बुसकांनि सालो जों डिस्ट्रिक्ट वाइज बखायनाय माने कमिटि फ्रन्ट खायनाय जों अरुनो बुप्तिखे रैमाननाय बाहायके नायथकके पुसगैमानाय सिनि बरफ मिथानि जे सिनि बरफ जों कष्ट खायफैनाय हा ताय दफाना हामजागै सामुं खायफैनाय जबा खायफैनाय ताय सोंनो सुबानाय ताय सोंनो सुबाया सोंनो सारनाय खारनाय बा सांनो जत सुबानाय बरफनो जत न दिसा मिसा जे मामानि सोंबाय दाक्सा मोसाङै तंनानि बागै बरफ बाय लुकु बाय मोसाङै तंनानि बागै जों आबो याप्रिना हालाय जाखा आसिक जरा ताको इनका और अंता किसी एडिशन खायनाने नायो जे नरक जतन साइमानो जे CA नि जेटा CAB तंफ्रु ताबो CAM खा सुप्रीम कोर्ट जे केस रिमानी और बचिनी मेन इनका 10 बि सुक्ति एटिटेब सुक्ति एवं 1947 सननि इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन नि लगिव रिजाखा एके अब खूब इम्पोर्टेंट सुंखा
যে অ চুক্তি তংমানি বাগৈনো তিনি সুপ্রিম কোর্ট যে সিএ नि केस न आसाम चुक्ति बाय त्रिपुरानि এই চুক্তি তংমানি বাগৈনো सेपारेट खायै তিনি हियारिंग खालायनायनि बागै बाध्य दंखा नै जों सायमांखा गाबोन बागै मिया बुबागाराबो सावो नायदि जोंनाव एटिटिएफ चुक्ति टिएनबि चुक्ति तंमा बागै इंस्ट्रुमेंट अफ एसेसन तंमानि बागै जे आसाम चुक्ति तंमानि बागै न सारा इंडिया 200टा पिटिशन खालायखा आबोन बिसिंगा आसाम बाय त्रिपुराना आलादा बागै खायनायनि बागै दिनै गभर्नमेंट माने सुप्रीम कोर्ट गभर्नमेंट न नोटिस जारी खालायजाखा गाबो फायनाय 31 अक्ट'बर अब ताइसा हियारिं उंनाय एकाय जों खाख्लायो अ हा दफानि बागै जारा सबा खायमानि बागै न बा जों सेंट्रेल गभर्नमेंट बाय एग्रीमेंट खालायमानि बागै न दिनै जों सुप्रीम कोर्टआवबो सिनि अ एग्रीमेंट र अ चुक्ति र जों दिनै तिसावै मानखा एवं सुप्रीम कोर्टबो बरम रिवै न अ एग्रीमेंट न बिबेचना खायनानि बागै दिनै को खायका और अकक साताय खालायो जे एटिटिएफ नि चुक्तिओ बांग्लादेशनि जारा इलिगेली माइग्रेंट যারা ইলিগেলি হাফাইনাय বরং রুখলাইনাय কক दङ তেমনি आसाम चुक्तिओ 1985 सने जे माने अरबो इलिगेल माइग्रेंट रुखलाइनाय কক दङ आइडेंटिफाई खायिदा एका आबोनि बागैनो टेनबि चुक्तिओ एरकम न दङ एका जों खाख्लायो आबो बायनो जों वानसुका जे दफानि बागै जारा सामुं खायनाय बा जारा अंक खायनाय बरंनोबो जों जाते सन्मान खालायो सिनि समाज बाय जों दफानि थानिबो একটা सन्मान खाय दंनायनि बागै बुबागारानो जों साका एवं बुबागाराबो जोंनो सन्मान खायरिका गोबां मा बोसकां सालबो जों सन्मान मानानै जों खालायो बुबागाराबो साका आं खाख्लायो जों दोरोक खायै अ ससाइटि न गाहाम खायति सानायनि खेत्रआव सिनि टिवाइपिसि बोसकांनि सालांखनाय जों बिभिन्न सरकारि पोस्ट दंमानि बागै जों दाबो सिनि मतिलाल देव बर्मानो जों प्रेसिडेन्ट खालामका सिनि अनेक सेक्रिफाइस खैका वो साख्रिनि बो रिटायार पाइका ताबो तेब गाहाम सामुं रां मानाय दिनर गोबां मसिन एजुकेटिव मेम्बर अफ फाइका बरनो बोसकांगो सिनि डिस्ट्रिक्ट वाइज मिटिं खायमान परेनो जों बरदरने बिमनो जागा रेलि खायनाय अमनि सिगां जों खय कासे कटरमा रेलि खायका जतन नुखाना नर जों कटरमा खायका ताबो काय जों आलका जागाबो खायनाय सिनि अमरपुरगोबो खायनाय सिनि गंडा दैसाबो खायनाय आम्बासाबो खायनाय गोबां मा जागा वेस्टबो खायनाय दाकारजला फासिंबो खायनाय अमतिखाय जों मानसुक लायखाता बेलायखि हामबाय सिनि मीडिया टाखरनो अबनि बिसिंतै सिनि त्रिपुरा हानि जत्त दफारनो खाकाहाब खाकसांमा या फारमाननो याचकदि नायदि जों जतन दफा बा हानि बागै कक सालाय हायफानो हाताय दफा न बाहायखि फियकनाय आजिनि जित जों ताबो वानसकनाय मे हिके अबना आं सानन मुसु स्राय स्राय साक हामजाकदि ते कैसन हामजाकदि जे जों बुकुक बायसाव फियावा सामुं मैमुं साकरे आवन बागै आं कबकना मुसु जों जे दफानि थै साखलाय फायनाय र ताखुकतै बुकुक र जों खाबाक्सा कक थाइसाबाय जबा खायनायनि बागै वानसकनाय दं जों बयबे रां फैसाबाय फेमलक जायगायावै बिभिन्न कक बाय जों बेलक जायगायावै फादे दफानि हामफ्राय बिसिङाव फायानो सिनि लाइफ बुमा सिनि हिस्ट्री दङ ताबो कथा सिनि बुबगरा दङ सिनि बुबगरा न सिनि साक मां लाखमानो जों याफारि लायनो आबन बिसिंति जों दफा यक साव माने आबन बदे सिंति कुन दफा यक साव माया फादे बुबगरा सावस न यक सामारनानि हनै यक सामारनानि न जों कक बाक्सा कक थानसा जों ताबो साक न नासिग्यावै जों गोबां मा यासि सलायो गोबां मान कायसानो कायसा हामिया सालायो अ हामिया सालायमानि दिनैनि सिमिन जत्तनै थाना आनि पबकमु तै कयमु अबन यासाकनानि थं फादे यक सामा मानानिके अ हामिया सालायमान न याकालायै याक बा याक मिलिवै खाबाक्साके चबा खायनानि बागै आं पबगति ब्राहानि जत्त बरक दफारनो असुक जर्तै सावैनो आं जत्तनो खुलुमबाय हामबाय।